हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं होनना आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैनि भिडिअआ नोंथांमोना नायलांबाय थादो आं खोन्थाथ'ला दिनैनि भिडिअआ मा जानो थांगासिनो दं थौदो बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो स्टार्ट खालामनोसै चलो आयुहा दरजा मारिनायखौनो खेङाखै आं आयौ आं दा नै उसुङाव हाबबाय आरो माने आंहा केमेरा हमना होग्रा गैया बेनि थाखायनो आङो ब्लग भिडिअ लानोनो हाया ओमफ्राय दिनैहाय माने लानाय हारसिं खस्थ'बाबो लानोसै नोंथांमोनजोंबो रायलायनो मोनैया गोबावथारसै जाबाय नालाय बेखायनो आङो एसे खस्थ'बाबो दिनै ब्लग लानोसै होननानै लाबाय आरो नोंथांमोना नायलांबाय थादो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनानै होदो ओमफ्राय नै दा आङो माइरं लाबाय माइरं सुनोसै लोगोफोर नै दिनैहाय अमा बेदर जालायनोसै दिनै माने फिसा पार्टि दं जोंहा अमा बेदरखौ आं रुखाना लाबाय नै थुङा खुनायखौ नुगोना नुवाखै नै रुनानै साफा खालामना लाबाय आङो दा अमा बेदरखौ ओमफ्राय दा एवबाय थानोसै ओमफ्राय नै बेयावहाय खुमब्रा संगासिनो दं माने खुमब्रा ओंख्रि नाजो ओमफ्राय अमा बेदर भाजा जागोन आरो दिनैनिया जोंनिफ्राय फोथारा माबायदि जाखो नाहरदो बिराद साफा जादों गोथां गोथांनो आं भिडिअफोरखौ बैफोरावनो लालाबायो आरो ओरैहाय कपि सेर नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ पुरा कमप्लिट नायदोंबा नुगोन आरो बै माने उसलेब लानाय नैफोरावनो लालाबायो बारिसिं ओइनियाव आइमोना हाग्रा फुबाय दं लोगोफोर आं मैयायो भिडिअ लादोंमोन ना बे भिडिअखौ आं पुरा खालामनो हादियासै मैयायो माने एसे प्रब्लेम जाना होनानै आङो ब्लगखौनो लानो हादियासै जा एसे हायो बेखिनिखौल' आं लाबाय ओमफ्राय नै दिनैहाय बर' बाजार मंगलबार जोंनि खाथियावनो बर' बाजार जायो आरो बेवहाय आङो फैदो आरो हारसिङैनो फिसाजोखौ लानानै मोनसे फिसा खामानि दङ आंहा बेनि थाखाय फैब्रबदों ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आं भिडिअखौ बारा मोजां लानो हायाबो जानो हागौ जा एसे हायो बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामलांनोसै मंगलबार ओमफ्राय आं दा जोंनि माबा खाथियावनो बाजार जायो बर' बाजार बेयाव थांना फैहैबाय ओमफ्राय नै मेथाइ लाबोदों मेथाइ जाखांबाय ओमफ्राय लाजियो नालाय भिडिअ लादियासै लाजिलायो आइ सोरियो हो सोर आयौ हाबाब ayo takut lagi dong ah sendal teman-teman jangan ओमफ्राय लोगोफोर गथ' गोनां नालाय भिडिअ लानोबो बिराद खस्थ' जायो ओमफ्राय फारसेथिं आं बेबायदि बाजार ओरै थांबाथाय भिडिअ लाफेराखै बेनि थाखाय एसे लाजिनाय मोनो ओमफ्राय देनां उनफोराव लाबाय थासिगोन ओमफ्राय दा आं लाजिनानै बारा एसेबां माने भिडिअ लानाय जादियासै न'आव फैनानैसो बेखिनिखौ मेथाइ जानायखौ आं भिडिअखौ लानाय जाबाय आरो थेंक इउ लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय Bilangan, bisa jalan gue kami nggak nih, boys baru nih, bisa,